जिथुनिखि नलेज फेस्टिभेल खोब मोजां जादों जोंनि माबाया फेमास जादों बड'लेण्डआ फेमास फारसेयाव बिथांमोना लाजिनानै दिनै ओरैबायदि माने गावसोरखौ माने बिसोर लाजिनाय माने भाषा गैया आरो बुंनो हाग्रामा महिलारिया दिनै गावनि पार्टिखौ माने स्ट्रं खालामनो बे नाजाखागोन अनेकबो बे सोलो बाहायगोन गाज्रि मुं सुनानैबो बिथाङा गावनि पार्टिखौ राफोद खालामनो नाजागोन बेयाव नोंथांमोना नोजोर होनानै गोजानाव थानाया मोजां बिथाङा दिनै 17 बोसोराव सिमा बारायनाय बे सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोसननायनि मोनसे खाबु मोन्दोंमोन आरो जिथुनिखि बड' कसारि बेखौ दाफुंनायनि काउन्सिल दानायनि मोनसे खाबु मोन्दोंमोन बिथाङा दिनै साथाम मन्थ्रि दंमोन 10 जन एमएलए दंमोन दिनै बिथाङा बे 17 बोसोराव बहा गोमाना थाखो बेफोरखौथ' मावफुङाखै बिथाङा दायो गावजों गाव हाब्रु सारलायबाय थानायनि बे सम नङा दायो आं खावलायगोन हाग्रामा महिलाफोरखौबो जे दायो बेबायदि गावजों गाव हाब्रु सारलायबाय थानायनि टाइम गैला मानो होनबा दायो प्रमद बर' सारखौ खामानि मावनो दायो सुजुग होनांगौ गावथ' किसुमान खामानिखौ रोंजोबाखसै दायो प्रमद बर' सारा गाव स्मुथलि माखासे खामानिखौ मावनायखौ जों नुनो मोन्दों दा स्कप होनांगौ हाग्रामा महिलारि सारा आं गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो लोगोसे रंजालि बैसागुनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरनाय जाबाय जे दिनै आङो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा दाखालिनिफ्रायनो माखासे दानि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ माखासे बे श्रीरामपुर गेट जिथुनिखि बेयाव इलिगेल कालेक्सन जायोमोन बेखौ बिथांनि सायाव हाब्रु सारबाय थादों दा बेखौनो आं नोंथांमोननि गासैबो रायजो राजाफोरनि सिगाङाव खेंफोरथि होनो आं दिनै आवगायबोदों बे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो क्लियारै बुंनो सानो जे हाग्रामा महिलारिया बेयाव माने ब्लान्डार माने बे स्टेटमेन्ट बियो माने एक्सेप्टेबल नङा बियो माने बेयाव जों मिथिगौ जे बेयाव गेट मोननै दं मोनसे सागलिया गेट होनना बुङो मोनसे दामब्रा माने मोनसे श्रीरामपुर मोनसे बक्सि गेट बे गेटजों बाहेरनिफ्राय गोबां माने माल जिथुनिखि गुड केरियार्स बे ट्राकफ्रा बारबोयो बेयाव कालेक्सन खालामो होनना बुंनाया बे खोथाया सैथो नङा मानो होनना बुङोबा गोदोहाय गोबां इलिगेल जायोमोन गोदो जिथुनिखि भेट भेलु एडेड टेक्स बे पारमिटजों गोबां माल बारखांनायनि उनावसो रिटार्न होनायनि उनावसो टेक्स होयोमोन बे प्रमद बर' सारखौ जे फैसा खांदों होनना बे इम्पसिबल बे खोथा जानो हाया मानो होनोबा बेयाव मोनसेबो काउन्टार गैला आरो बे अलरेडि जिएसटि पेड खालामखांनायनि उनावसो एन्ट्रि जायो गारिया माने बेयाव एन्ट्रि टेक्स दङ जेनेबा हमना ला ना दाउदै बेफोर एन्ट्रि टेक्स आरो बाद बाखि बेसेबां माने रड सिमेन्ट बेफोरनि टेक्सआ बेलेग जायो बेयाव अलरेडि टेक्स पेड खालामखांनायनि उनावसो गारिफ्रा बारबोयो बेयाव रावनोबो बेयाव गुन्दा टेक्स होनायनि बेयाव खोथायानो फैला मानो होनबा बेयाव अलरेडि सिसि केमेरा दं आरो बेखौ कन्ट्रल खालामो करभबन गुवाहाटीयाव जिथुनिखि कमिसनारफ्रा जनानै बेखौ सिसि केमेरायाव नायबाय थायो आरो बबे गारिया टेक्स होआखै बे इन्ड्रुस जाया कम्पिउटाराव जि इन्ड्रुस जाया बे गारिया बारनोनो मोना होमबा बेयाव बोरै इलिगेल कालेक्सन जायो होनना बुंदों जे बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिया सोरबा गलदङा खाङोनो बा गसाइगावनि सोरबा सानैसो सेंग्राया खाङोना बुंदों इम्पसिबल बियो जानोनो हाया बियो माने जों बेखौ बोरै बिसास खालामनो सिगाङाव हाग्रामा महिलारिनि दिनाव कौटि बे कालेक्सन जादोंमोन बेयाव भेटजों बारोमोन बेनिफ्राय एन्ट्रि टेक्स जिथुनिखि रड पारमिटजों बारोमोन बेफोराव बिराद इलिगेल जादों जों मिथिगौ मानो होनोबा बेयाव नोंथांमोना बे समाव चन्दन ब्रह्मआ बेयाव ट्रान्सपर्ट मिनिस्टारमोन अभारलडिंनिबो बिसोरो एमबिएनि अनगायैबो बिसोर फैसा लादों होमबा दानि जुगा बेलेग बहुद गोदोनि जुग बहुद आकाश पाताल पार्थक्य दं बेयाव जिथुनिखि हाग्रामा महिलारि जिथु स्टेटमेन्ट एकदम माने एक्सेप्टेबल नङा आरो बेयो सोंथिखौ मा होनना बुंदों बे जाबाय गावबागाव पलिटिकेल लाबालाबनि थाखाय मोनसे पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय बे गावबागाव माने पार्सनेल माने बे सक्ति प्रदर्शन जेनेबा बिपिएफआबो सक्ति प्रदर्शन खालामदों ओमफ्राय इउपिपिएलआबो सक्ति प्रदर्शन खालामदों बेयाव जोंहा बुंनांगौ खोथा गैया मानो होनबा बे पलिटिकेलि गावबागाव लाबनि थाखाय बेखौ खामखागोन खिन्थु दिनै नांलायै माने माखासे भाषाफ्रा जोबनो हमबाय दायो प्रमद बर' सारा गाव स्मुथलि माखासे खामानिखौ मावनायखौ जों नुनो मोन्दों दा स्कप होनांगौ हाग्रामा महिलारि सारा दा बेयो बुंसोलायबाय थादों बे खेथ्रआव मा आरो बेयाव जुदि प्रुफ दंबा हाग्रामा महिलारिया प्रुफ हो बेखौ प्रुफ होनांगोन बिथाङा जेनेबा बिथाङा बुंदों जे प्रुफ होनो हायो ना प्रुफखौ मानो क्लियारिफिकेसन खालामना होबानो जायो जोंनि हिसाबावबाथ' बे जानोनो हाया मानो होनबा बे अलरेडि बे सिसि केमेरा दं बिनि कन्ट्रलारा करभबन दिसपुरासो सालायो बेखौ बिसोरसो नायो जाय टेक्स गैया जाय गुड केरियार्स बेफोरो टेक्स क्लियार नङा बिसोरो इन्ड्रुस जाया बिसोर गारिया बारनोनो मोना गोदोनि दिना बेलेग दानि दिना बेलेग आकाश पाताल डिफारेन्स बेखौनो बुंबाय थादों जों बिदिथ' जाथावनाङा
खुनु बेयाव गुन्डा टेक्सनि खोथायानो फैया बेयाव दा बेनि गेजेराव जों नुनो मोनो जे प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा दायो स्मुथलि मोजांसिन सालायनायखौ जों नुनो मोन्दों बेयाव गोदोनि दिन आरो दानि दिन बहुद पार्थक्य दं गोदो जाबाय मारा काटा दावराव दावसि असान्थिजों बिसिनि रायजो खुंनायाव रावबो सेटिसफाइड नङामोन रायजो राजाफ्रा दायो प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिथुनिखि डेभेलपमेन्टनि फारसे बा सान्थिनि फारसे नायोबा आकाश पाताल डिफारेन्स जों ओंखारनो हायामोन क'क्राझाराव माने हराव ओंखारनो गियोमोन मानसिफ्रा टाउनावनो गिबावोमोन ओंखारनो आरो मानसि गोमाबाय थायोमोन बबेबा बुथारनाय गावथारनाय बिदिजोंथ' सोलिया संसारा जाबाय अनलायनाय गावजों गाव सापर्ट होलायनाय बेजोंसो सोलियो संसारा खिन्थु बहुत डिफारेन्स दायो प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा बहुत मोजां आरो बहुत सान्थि जे डिफारेन्सा बेनो गोदोनि सरकार आरो दानि इउपिपिएल सरकार बेयाव गोबां डिफारेन्स दं दानि गोदान सरकारा गोबां बेवहाय आसनिफोर लाबाय जेरै स्पर्ट्स बिथिं आरो नलेज फेस्टिभेल बेफोरो खोब मोजां बेफोरनि थाखाय गोदोनिफ्रायनो रां फैखायोमोन बेफोरखौ जों गोदो हाग्रामा सरकारखौ जों खुंनायखौ नुवाखै बिसोरो दिनै फरेनाव बेरायनाय गावजों गाव माने येस खालामनायावसो बेस्थ' थायोमोन बिथांमोना दिनै प्रमद बर' सारनि जिथुनिखि इनिसियेटिभ खोब मोजां दिनै स्पर्ट्सआव हमनानै ला दायो बुंनो थाङोबा जोंनि बड'लेण्डआव क्वालिफाइड जाहांनाय माने क्वालिफाइडखौनो होननांसिगोन जोङो मानो होनबा जोङो क्वालिफाइडआव आवगायलांनायनि जों मोनसे स्टेपखौ जों बारनो हानायखौ जों मोन्दों आरो माने बेफोरो जोंनि मोनसे लाब आरो बेयो जोंनि बड'लेण्डनि मोनसे लाब दा हाग्रामाया बुंनो हागौ बा बिपिएफआ बुंनो हागौ मानो बिदि स्पर्ट्सनि माबा खुंलाबायनांगौ खख' खुंदों माबा खुंदों बिदि बुंनो हागौ खिन्थु बे एक्सेप्टेबल नङा आरो लोगोसे जिथुनिखि नलेज फेस्टिभेल खोब मोजां जादों जोंनि माबाया फेमास जादों बड'लेण्डआ फेमास जादों बेफोरखौ जोंनो नांगौ आरो लोगोसे दिनै सुपार 50आव खोब माने जोंहा लाब जादों बड'लेण्डआ ओरैबायदि लाब बेफोरखौ थारमाने बिथांमोना बेखौ लाजिनाय मोन्दों माने बुंनो थाङोबा बेराफारसेयाव बिथांमोना लाजिनानै दिनै ओरैबायदि माने गावसोरखौ माने बिसोर लाजिनाय माने भाषा गैया आरो बुंनो आरो बेबायदि आरो नोंथांमोना दिनै नुनो मोनगोन दिनै प्रमद बर' सार दैदेननाय गभर्नमेन्टआ गोबां माने आसनिफोर गोदान आसनिफोर बिथांखि बे बिथांखिखौ बिथाङा लानायखौ जों नुनो मोन्दों दिनै जों गियान सोरां आरो मोनसे अनसाय बिथांखि आरो दा लोगोसे जिथुनिखि जोंनि बे हायावबो बिथाङा दा 9 थारिखनि उनाव बैसोमुथि जोंनि जिथुनिखि बे बैसोमुथि महर मोनगोन बेफोर आसनि लानायखौ जों खोब माने बिथांखौ जों सेलुट होनांगोन आरो दिनै नोंथांमोना माने साखाफारा जाना थानाया मोजां मानो होनोबा बिथां हाग्रामा महिलारिया दिनै गावनि पार्टिखौ माने स्ट्रं खालामनो बे नाजाखागोन अनेकबो बे सोलो बाहायगोन गाज्रि मुं सुनानैबो बिथाङा गावनि पार्टिखौ राफोद खालामनो नाजागोन बेयाव नोंथांमोना नोजोर होनानै गोजानाव थानाया मोजां बिथाङा दिनै 17 बोसोराव सिमा बारायनाय बे सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोसननायनि मोनसे खाबु मोन्दोंमोन आरो जिथुनिखि बड' कसारि बेखौ दाफुंनायनि काउन्सिल दानायनि मोनसे खाबु मोन्दोंमोन बिथाङा दिनै साथाम मन्थ्रि दंमोन 10 जन एमएलए दंमोन दिनै बिथाङा बे 17 बोसोराव बहा गोमाना थाखो बेफोरखौथ' मावफुङाखै बिथाङा दिनै बिथाङा बुंबालाय मा जानो दिनै बिथांनि जिथुनिखि सरकार सालायनाय बे सरकार सालायनायाव गोबांबो बुंनो गोनां खोथा दं जों बेफोरखौ बुंबावलासो आरो दिनै आं बेखौनो गासैबो बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ खावलायदों जे हाग्रामानि बे जिथुनिखि सैथो गैयि खोथाफ्राव बेस्थ' जाना थानाङा आरो बिथांनि माबानिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौनो आं गासैबो रायजो राजानो खावलायनानै आं दिनैनि बिबुंथिखौ बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय।